गुगोलाव गोबां मानसिफोरा देग्लाय जइन जानो हागौ जों मिथिया सोर जोंनि नखरनि जाथि खुरमाफोरनिफ्राय आनजादाव गोग्लैनो हागौ बेनिखायनो जोंनि टपिकआ जाबाय वाच एन्ड प्रे सिरि मोननानै था आरो आरज खालामफ्लाय मा बिथिंनिफ्राय बबे बिथिंनिफ्राय फैगोन जोङो फात्ता मोननाय नङा सिरि मोननानै थायाब्ला मानोना जोंनो दिनै गोबां मोनदांनायखौ जोङो हास्थायो आङो सिगांनि सेमिनार प्रग्रामफ्राव बुंनानै थांखाबाय रावनिफ्रायबो जेबो दालुबै बे मुगायावहाय रावनिफ्रायबो थाइसेबो जेबो दालुबै मावनानै जा गाव खस्थ' खालामनानै जा नङाब्ला देग्लायनिफ्राय मासाव 1 लाखसो खामायनायनि बोलो नांनाय नङा देग्लायनिफ्राय खालमासिनिफ्राय बेबादिबो सम दङ Satan has already arranged this सेताना बेखौ दिनै बानायखाबाय फर्म मोनसेल' फिल आप खालामनांगौ गोबाङा मिथिबायगोन मा जागोन सिगिनायनि खोथा नङा is what going to happen is coming to every family to every young man every young lady जों साफ्रोमनिसिमबो बे फैगासिनो दङ खाथियाव फैबाय आरो मोजां समाव जों बेबायदि गसंनानैबो बेबायदि प्रिचिं होनायनि स्कपबो मोननाय नङा मानोना हेंथा होग्राफोर नैबे एन्टाइ क्राइस्टनि जिउआ नुजागासिनो दंखायो